जासे जानानै गोलाव उन्दुलायनानै दङ फाग्लासो बिदि जायो आथिङानो जि गिदिर गिदिरखा 40 दिनल' जोरो आरो बे संसारावहाय मिस कल बायदिल'खा आरो नायफैज्रांनोल' मोनखायो जानाय उन्दुनायल'खा आरोखि खामानिया जेबो गैया। गुड मर्निं लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो आंनि फारामनि सोमोन्दै फोरमायनो बा मिथिनो सानदों। नोंथाङा भिडिअखौ नाय, माबा मोनसे नलेज मोननो हागौ। आरो जायफ्रा फार्म खालामनो गोसो बा खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाब्लानो नायलांदो। आरो जायफ्रा बेयाव इन्ट्रेस्ट गैया नोंथांमोना स्किप खालामनानै थांबाबो अरजानाय नङा, आं बेखौ सानो। आंनि भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो आं फंनैसो बाथ्राफोरखौ आङो खोन्थानो सानदों। गोबां मानसिनि लोगोफोरनि सोंनाय आरो कमेन्ट आरो फन, बयनिबो सोंलुआ बेल' बिसिबां दिनाव फानजायो, बिसिबां मुलाम्फा जायो। आरो सोरबा सोरबा सोंहरदों बिसिबां गोलाव न'आव बिसिबां दाउ दोनजायो, बिसिबां आरो माबायदि इनकाम मोनो आरो मुलाम्फाया माबायदि जायो। दा आं गासैखौबो नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों आङो फोरमायहरनो गोसो जादों। 40 दिन जाबाय, 40 दिनावहाय दाउनि अजना माखासेया 3 केजि 300, 3 केजि 200 आरो माखासेया 2 केजि 800 700 बायदि बायदि जाबाय। आरो माखासेया गोरलै गोरलै 2 केजि 800 900 3 केजि आरो माखासेया 3 केजि 300। माखासे फार्माव हयथ' बिदि जानो हागौ, माखासे जोथोन लानाय आरो माखासे दाना दै होनाय बेफोरनि बिसयावहाय उन सिगां खम बारा जानो हागौ। दा आंनि दाउआ 40 दिन जाबाय, बेखौ साननैसोनि उनावनो लिफ्टिं जासिगोन, लांसिगोन। आंनि फार्मा 120 आरो गुवारा 25ल'। बेयावहाय ओरैनो 18 19तासोल' दोननो हायो। बिनि बांसिन दोनोबा माने दा बिदि गरम सिजोनाव एसे प्रब्लेम जानो हागौ, माने देरनाया एसे डिस्टार्ब जानो हागौ। दोननो हायोबाबो दोना, माखासे हिसाब थायो। दा नैबाव बुंजोबनाय बायदि नुबाय, बेखिनि दाउआनो 120 गोलाव आरो 30 गुवारावहाय नोंथाङा दोननो हागोन 1700 1800, गोलोम बोथोराव 1600। सोंहरो न'आ माबायदि जानांगौ। न'आखौ जुदि हा दङबा सानजा सोनाब जुदि लुनाया मोजां होननानैहाय कम्पानिनिफ्राय माबे कम्पानिया साबसिन, माबे कम्पानिखौ बाहायोब्ला मोजांसिन गोबां मानसिया बुङो, नाथाय आङो बेखौ बुंनो थाङाखै। जायखिजाया कम्पानि जाय मोजां मोनो बेखौ लायो, खिन्थु आङो दा सना कम्पानिखौ लादों। दा सना कम्पानियाबो इसिबां माने गाज्रि नङा। आरो सोरबा सोरबाया गुबुन गुबुन कम्पानि, सोरबाया आइबि, मिलन, ओमफ्राय प्राइम बायदि बायदि लायो आरो दा आङो सनाखौ लानानै दंथ'यो। दा गोबां मानसिया गोबां आइबिआवबो खामायनो हादों आरो सोरबाया सनावबो खामायनो हादों। बेयो गासैबो नोंनि जोथोन लानानै नोङो बेसेबां दाउखौ फेदेरनो हागोन, ग्र' खालामनो हागोन, इसिबांनो नोङो इनकामखौ मोनगोन। माबा मोनसे बेमारफोर जायो नामा, बे बाथ्राखौ दिनै गोबां मानसिया बुंदों। नंगौ, दाउनावहाय बेमार जायो आरो बिसोरो जेराव थांनो मोना हिसाबै बिसोरनाव थानाय जानाय हिसाबै उन्दुसोबा थानाय हिसाबै बिसोरनाव बेमार आजार राहाफोर दङ। जेरैहाय सानफ्रामबोनि थाखायहाय साखोन सिखोन दै होनाय, मोजां दै होनाय, क्लिन बरसनफोरखौ सुनाय, ओमफ्रायो बे बेग प्लास्टिकफोरखौ सम बायदि खोबनाय, बोख्लायनाय। दा बेफोरबायदिखौ जुदि मोजाङै जोथोन लायोब्लानो बे सिआरडि, रेनिकेट बायदि बायदि बेमारफ्रा माने फैनो हाया। बिनिफ्राय सम बायदियै स्प्रे होनाय, बायहेरानि स्प्रे, सिंनि स्प्रे बेफोरखौ माने होनांगौ आरोखि। जुदि बेफोरबायदिखौ जुदि होयोब्लानो माने माखासे बेमारफोरनिफ्राय बासायनायनि लैखोनफोर थानो हागौ। 1-1.5 लाखसिम न' लुनानै कम्पानिफ्रा दाउखौ होफैयाब्ला, नंगौ माखासे फार्माव होफैनोबो नागिरा आरो होफैयाबो। 1 नाम्बाराव नोंनि जायगा, लामा बेखौ नायग्रोगोन, दैनि केपासिटि जानांगोन, बेफोरबायदिया जानांगोन। बेनिफ्राय नोङोहाय हरनानै जुदि नोङो मोजां जोथोन खालामाखै, मोजां केयार खालामाखै, जुदि दाउखौ बांसिन जुदि फोथैनाय लस बांसिन नुयोब्ला कम्पानिया माने नोंनि फार्मखौ लकबो खालामनो हागौ बा खालामोबो। आरो गोबां माखासे फार्मफ्रा दिनैहाय लकबो जालांबाय। मानि थाखाय? माने मोजां माखासे जोथोन गैयिनि थाखायहाय लकबो जानो हागौ। बे गासै कम्पानि, सनाल' नङा, गासै कम्पानियानो जुदि मोजां जोथोन खालामाब्ला बे लक खालामनानै होयो। जुदि लक जायो अब्ला माने बे कम्पानिनिफ्राय मोननो थाखाय एसे गोब्राब जानो हागौ। फार्मखौ लुबाय, प्लास्टिकनि मोजांसिन जागोन ना थिंनि? दा आंनि बुंनाया बेल', जुदि थाखा फैसा एसे इनभेस्ट खालामनो हायोब्ला थिंनि होनाया मोजां। मानोना जोङो ओरैनो सिम्पोल सानना नायोब्ला प्लास्टिकनि न'आ इमान गोबाव जोरा। आरो दा दिन बोथोरा अखा फैगासिनो दङ, अन्थाइ फैगासिनो दङ। दा बेफोरावहाय माने नोङो जुदि प्लास्टिकनि होनानै जुदि फानगाथाम फानगाब्रैयाव जुदि न'आ जियोब्ला बा न'आ बारजों बेखार जायोबा नोङो डाबल खस्थ' जायो आरो माने बिराद थाखा फैसाबो डाबल थाङो। बेखायनो हायोब्ला एसे एनै फैसा थाखा दङब्ला थिंनि होयोब्ला, आं थिं होदों, थिंनि होयोब्लानो माने नोंनि थाखाय 2-3 बोसोरनि थाखायहाय माने टेनसन फ्रि जानो हागौ। बेसेबां खरस थाङो। नैबे दाना बरसननाय
बे दाना बर्थनजों माजों बे दाना बर्थनजों माजों प्लास्टिक थिं इलेक्ट्रिक टटेल लाजोबनानै 2 लाखनि बारदों एसे बारा जादों माने बेबायदि खरस थाङो बेनिफ्राय बियो जुदि गेदेरसिन गोलावसिन न'खौ लुयोबा हयथ' बांसिन थांनो हागौ बे नोंथांनि सायाव आरो सोरबा बुंदों बेनिफिटआ माबायदि गोबां मानसिनि सोंलुआ बे बेसेबां दाउआव बेसेबां बेनिफिट जायो दा बेनिफिटखौ बुंनो थाङोब्ला बेनोसै गासिबो कम्पानियानो 9 थाखा खरि 9.5 थाखा खरि पार केजि होनाय जायो दा जोंनोबो सनायाबो होयो गुबुन गुबुन कम्पानिया एसे बारा होननानै खोनानो मोन्दों मिलनफ्रा 12 थाखा 11 थाखा होयो दा जायखिजाया आं बेफोरखौ बुंनो थाङा दा आङो सना कम्पानि हिसाबै जोंनि पार केजि 9 थाखा मोनो नोङो बेसेबांसिन दाउखौ मोजाङै लाखिनो हागोन बेसेबां दाउ अजन जागोन इसेबांनो माने नोंथांनि जागोन हमना ला दाउ मासेया जुदि 3 केजि जाबाय अब्ला नोङो 9 18 27 थाखा नोंथाङा मोनगोन बेबायदि आरोना ओमफ्राय नोङो बेसेबां जोथोन मोजां बेनि सायाव सोरबाया मोनो गोबां मानसिया गोबां मोनो सोरबाया खमबो मोनो आरो सोरबाया जिर'बो जायो जिर'बो जानाय बुहुद दङ आरो खोनायोबो आंना जिर' देग्लाय फार्माव फैसा मोनाखै आरो बियो जाहैबाय माखासे नोंनि थैनायफ्रा जुदि बारा जायोब्ला आरो थैनाया नोंनि जोथोनजोंल' नङा बेवहाय दाउ जेब्ला फुलि लाबोगोन अब्ला बियो माखासे लोरबां दुरबलखौ मोनबोयो जेब्ला बेबायदि दुरबल दाउसा जुदि नोंथांनि फार्माव जुदि फैसनबायब्ला अब्ला एसे जोथोन केयार खालामनाया एसे गोनांसिन जायो आरो जुदि बारा केयार खालामाब्ला हयथ' थैनायनि हारा बांनो हागौ आङो भिडिअनि गेजेरजों आं हागौमानि नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आङो होबाय हयथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ माबा मोनसे सोंलु दंबावोब्ला भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामनो दाबावसै आं दिनै आंनि फार्मनि सोमोन्दै बेखिनि बुंनानै बेयाव दोनथ' जाबाय बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज सोलोंनो मोनबाय बा मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला फेसबुक नायदोंब्ला फल' खालामनानै ला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम बाय बाय